कौन है मेरा इस मिट्टी में, चाहे मेरा इस मिट्टी में, पहचान मेरा इस मिट्टी में, हक है मेरा इस मिट्टी में। मगर तूने तो बना डाला अपने को गैर और गैरों को अपना, लाया उनको तू डोली से, राता है हमको तू गोली से। कौन है तू, कौन है, क्या है तेरा इरादा, गैरों से क्यों इतना प्यार है, अपने लोगों से भी ज्यादा। जों दिनै अरा जागा शेबनो कासवानि फाइलेजाक जोंखौनो म पार्टीनि फाया जोंखौनो मेम्बारनि फाया जों बानि कखना फेसबुक नो मा फायखा अरा जागा सिदि जेनसे एमेन्डमेन्ट बिल कासवानि बागै गोबां मानो ता पारा बरग दंख मोबाइल थंगै अमो दंगै गेम थंगै दंबाय नै र सिसाबासिबो सिसाबासिनि र हाकार बिसबो कखबासिनै हाखानि र दंबासिनि तुमा बुलनि र गेरा गेरनि तिना नबा सिन्ता साइन दंनाबले सिदि जेनसे एमेन्डमेन्ट पास ओंखलाय जों ताबो 31% दङ सानो 0% नै मुसिबासि सिसाबासिनि ताखौ र जों हागे दंलिया या परिसेना नासनाय नों दफानि बागै दगला माने या फंसन सेवैनायदि आगस मुसिनाय दफानि बागै बुखापे खाव ताबो आनि र हरनां दङो निरलं या दे गुबार काने शेयार खायनि र आसबा जों तंखा नि बा थांबासायनाय सागबांखा आगस मुसिनाय आसुनो ओइजाव Yamrai sol vaele ngaram hi Kol bok leng na ni thei piama Natak lo sang phal lu re Lung khang lung kho lu re Thi ngan khang ting che